बेयो बड'लेण्ड रादाब। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मोगथां बर'आ। सुलुङा फोरमायदों दि सानफ्रामबो मोखां बिजाब खुलिब्लानो बर' सेंग्रा सिख्लानि नांलाय खमलाय आरो दावराव दावसिखौ नुनो मोनो होननानै। जुलि जानानै नखर संसार जानायफ्राबो आरोबाव गोदानै जुलि जानो नागिरनाय बेखौ बांसिन नुनो मोननाय जादों। बेयो बड'लेण्ड रादाब। बड'लेण्ड रादाबनि जानानै आं मिथिहोनो गोसो जायो दि फैगौ 2020 मायथाइयाव गदाय गोसो थोनाय होननायखौनो फोजोबनाया बर' हारिनि थाखाय गाहाम। दिनैनि रादाबा एसेनोसै। Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon. So you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.